Musani जेनिखि रिजर्ट बिसिना बे नायदो बिसिनाखौ नायगोन दै आङो बे बिसिनायाव एसे उन्दुनो नागिरगोन दै जिरायबाय आङो एकदमबारे आङो फुरा हाइफाइ जिरायबाय आरो नुबाय आरो ना आं बे आरो ना नुदों सारखौ लोगो हमफैनायखाय ओमफ्राय नैबे रिजर्टआ बयबो होनदों आरो ना बे मुसा जेनिखि रिजर्ट बेखौ बयबो थारमाने बिराद माबा खालामदों ओंखायनो जोङो एसे माबानानै बे जाहैबाय मा मुसा जंगल रिट्रेट होनना बुंदों सिङाव ना ओमफ्राय आर्ट खालामगासिनो दं नै बुहुद खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो नैबे बिटिआरनि पस्ट इउटुब चेनेलाव आङो सिगांग्रो बरायनानै लाग्रोदों लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोना थाम्बनेलाव मोनथिखाबाय जों दाखालि जे गम्बुर एक्टराव थांखालि जों मानास नेसनेल पार्कआव बेरायहैदोंमोन आरो बे मानास नेसनेल पार्कआव बेरायनायजों लोगोसे जों मोनसे रिजर्टआव हाबदोंमोन जेनाखि मुसा होननाय रिजर्ट जों बेहाय हाबदों दा बेनिनो आं नोंथांमोननो एसे रिभिउ होनो नागिरदों आं बिनि गासिबो खिथागोन नोंथांमोननि गेजेरावहाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आं बारा गोबाव खालामनाय नङा दा बे भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं नोंथांमोननो मोननैसो आङो क्लियारिफिकेसन हरनो नागिरबाय लोगोफोर जे जोंनि भिडिअ जोंनि नैबे बिटिआरनि पस्ट इउटुब चेनेलावहाय नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन बिसखौ आंबो मोनलांदों बे पार्ट 1आ अलरेडि रिलिज जाबाय आरो बिनि उनाव मोनबावदों इउटुब फाग्ला बेखौ नोंथांमोना मोनबाय नाथाय जों सोरबा सोरबा बुंहरदों कमेन्ट हरदों जे आदा मानो दाबो लाबोदिया बिसखौ आंबो मोनलांदों दाबो मानो लाबोदिया सोरबाया होनदों आरो सोरबा होनदों जे आदा मानो लाबोदिया इउटुब फाग्लाखौहाय दा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव क्लियारिफिकेसन होनो नागिरदों लोगोफोर जे मा आरो सार मेडाममोन जे बिसोरो आर्टिस्टफ्रा दा एसे बेस्टआव थादों बिसोरो मानोना नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय बेहाय जोंना सोर दङ मस्ट कमेडियान दानि सोलिफुबाय थानाय अनिल बिथां दङ ओमफ्राय मनिसा बिनानाव दङ आरो बिदिनो बे आर्टिस्टफ्रा दा ओरैबायदि बेस्टआव दं बिसोरो ओरैबो लाङो ओरै लेंहरो ओरैबो लेंहरो ओरैबो लेंहरो माने गानोनो समखौनो होनो हाया जादों बिसोरो दा बिनिखायनो बिसोरनि थाखाय एसे गोबाव जाबाय थेवब्लाबो लाबोगोन बेखौ आं नोंथांमोननो खोथा होखाबाय बिनि सिगां मोनसे भिडिअ बाव रिलिज जाग्रोसिगोन बे जाहैबाय मा गोसोखौ हमथा बे मोनसे रमान्टिक मोनसे सर्ट मुभिया फैग्रोसिगोन नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय बे मिजिंजों गासिबो नायगिरिफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन बे जेनाखि गोसोखौ हमथा बे सावथुना दा जों बेखौ शुटिं खालामनो प्रिपारेसन जागासिनो दङ मथामति नैबे मासनि गेजेरावनो बे सावथुना गोसोखौ हमथा सावथुना रिलिज जागोन आरोखि दा फैदो अब्ला गुबै बाथ्रायावहाय बे जाहैबाय मा मुसा रिजर्ट आं खिथानाय नोंसिनो मुसा सोलिदों बाहाय सफैदो जोङो नायलांसै बेनि अनार औ थादों गोमायालै नायदो सिनारिफोरखौ एकदमबारे मोजाङै नायखादो आरो ना ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि मानास नेसनेल पार्कआव जुदि बेरायनो फैयोबा नैबाव हाबनो दाबाव आरो बे जाहैबाय मा मुसा बेयो थारमाने फुरा 20 बिगा दं बाहाय एरिया आं नोंथांमोननो खिथानायदों मुसा जंगल रिजर्ट नैखौ आं खिथागोनसै बे जाहैबाय मा मुसा जंगल रिट्रेट स' बे जाहैबाय ओमफ्राय मानास नेसनेल पार्कनि एरियाया बाहाय दं नै 500 स्कुवेर किल'मिटार स' बेनिफ्राय जों थांनि जोङो सिङाव हाबनि फै जोंबो जागोन मेन गेट नैबे जाहैबाय मेन गेट डाइनिं माबा बोरैजों सिङाव ना नैबे ओरैबायदि हाइफाइ पिक्सार दं बाहाय फोरमायना होनोसै ओमफ्राय आर्ट खालामगासिनो दं नै बुहुद औ ओमफ्राय ओरैबो नायनो हागोन एकदमबारे नाय नैबे औवाखौ ओरैबायदि सुन्दुरि खालामनानै होदों आरो ना बेवहाय ओमफ्राय ओरै हाजो साइज खालामदों आरो ना सिनारिफ्रा स' नोंथांमोना मालाबा जुदि मानास नेसनेल पार्कआव जुदि बेरायनो फैयोबा नैबे मुसा बे रिजर्टआव हाबनो बावनाङा आरो फुरा डेन्जार क्लिन आरो ना बिसोर नै बे रिजर्टआवना थारमाने फरेननि बिराद मानसिफोर फैयो होनना बुंदों बे रिजर्टआवहाय मानोना बेवहाय नोङो हरसेयावहाय 5000 बिदिनो 6000 7000 बेबायदि होनानै बेवहाय नाइट थानो हागोन आरोखि बे रिजर्टआव बे जाहैबाय मा मुसा
मुसा बै सिनारिखौ नाय बिराद साइस्थ'यै बे सिनारिया हावनो सासे फट' लागासिनो दङ दा बेवहाय माने जुदि मानास नेसनेल पार्कआव जै बेरायनो होननानै नोंसोर फैबायना होनबाथाय बे मुसा जेनाखि रिजर्टआव हाबदाबावथार आरो बे जाहैबाय मा मेन गेटनिफ्राय ओरै सानजाहा फैनांगौ मेन गेटनिफ्राय सानजा डाइरेक्ट फैबानो ससे फैबानो मोनखागोन आरो ना बे मुसा रिजर्टखौहाय आं दिनैसो खिथागासिनो दङ ओमफ्राय बे जाहैबाय बिसोर गासिबो नाय बे गासिबो कटेजजोब बे मोनफा मोनफा कटेज जाहैबाय ओमफ्राय नुलांबाय थागोन आं थांनि सिनारिफ्रा गासै 20 बिगा बे होनसोना बे एरियाया ओमफ्राय बिराद सुन्दर आं बिराद मोजां मोनदों आं बिराद फिल मोनदों बिराद हेपि फिल नांदों आरोना ओमफ्राय मा खालामनाय दं नै सिनारिफ्रानो माने बिराद डेक'रेसन खालामदों आरोना बे जाहैबाय मा बियो सिनायखायो नङा होमबा मा होनो आंबोथ' बारा मिथिलांला हनै मोसा दं बाहाय ओमफ्राय मोसानि अनगायै नैबाहाय मा दं दावराय दं नङा होमबा बावहाय दावराय दं स' नायदो बेसेबांबा सिनारि बैखौ नुहुरोबा बाहाय एकदमबारे हाबनानै गोमाहैनोसै बेबायदि मोनो आरोना सिनारिफ्रा नायदो बाहाय गासिबो माने नोङो एक्सट्रा रुम लानानै थानो हागोन बाहाय गोसोबायदि आरोना जोङो थारमाने दिनै सानडेखाय ओमफ्राय गुमुर एक्टर सारखौ लोगो हमफैनायखाय ओमफ्राय नैबे रिजर्टआ बयबो होनदों आरोना बे मुसा जेनाखि रिजर्ट बेखौ बयबो थारमाने बिराद माबा खालामदों ओंखायनो जोङो एसे माबानानै होजोबनि होननानै जों बे खामानिखौ मावबाय आरोना जोङो हाबबाय ओमफ्राय जोङो नायबावसै मा दङ नुखाबाय न'फोरखौ पुरा क्लिन एकदमबारे साफा मैला मोनसे गैया बे आरो बावहाय नोङो मा फुड आइटेम जानो जेनेबा चाइनिसफोर फैयोबा चाइनिस आइटेम मोनजागोन नों आमेरिकान फैयोबा आमेरिकान माने भेराइटिस माखासे फुड आइटेमफोरखौ बाव मोनो आरो नोंसोर जुदि मा जानो गोसो जेनेबा मा चाइनिस जानो ना आमेरिकान्सनि माबा जानो बेखौ नोंसोर बाव जानो मोनजोबगोन आरो मिथिबायना ओरै नाय बेसेबां सुन्दर भाबैखौ खालामदों एकदमबारे नायनो हागोन बे जाहैबाय रुम बे रुम ओमफ्राय बेबो जाहैबाय रुम ओमफ्राय फरायनो नागिरदों नैबे जाहैबाय मा आंनि बिटिएन भइस स्टुडिअ इउटुब चेनेलनि बिथाङा एसिस्टेन्ट आरो केमेरामेन बिराद मोजां खेबनो रोङो बियो मिथिबायना ओमफ्राय लोगोआव दङ नै बिथाङाबो फुरा मोदोम गुदुं रां गारग्लाबग्रा होनना बुङोबा बे मिथिबायना थाल लानांगोन नोंथांमोनहा मिथिनांगोन ओमफ्राय बाहा दं मिथिखाबाय नङा होमबा बे जाहैबाय मा मानास नेसनेल पार्कआव जों दायो दंफैयो थारमाने जोङो नोंथांमोननि खावलायनाय बायदि जोङो मा होननानै बुङो बे गुमुर सिनेमानि एक्टर ओमफ्राय इनाइनि फानजारिनि एक्टर जोङो बेखौ माने लोगो हमनो फैदोंमोन नालाय दा लोगो हमफैनानै मानासआ खाथि जानायखाय ओमफ्राय जों बाहाय फैबाय आरो मानासाव एसे बेरायलांसै होननानै ओमफ्राय बेयावनो सासे मा होनना बुङो सासे इउटुबार लोगो मोनबाय बे मानासावनो नै बिथाङानो जाहैबाय मोजां नायनायसाय सिनायखादोंना आख्लुसो आङो बिथाङा थाख्लु खानाय सिनजादों मा होननानै बुङो बिथाङा जाहैबाय जारा फाग्ला क्रिएसन इउटुब चेनेल दं दे बिथाङाबो थांनानै नाय सार्च खालामनानै नुगोन मा टाइपनि भिडिअ बानायो ओमफ्राय बिथाङा मोनसे सिंगारबो होननांगोन दै बियो मोनसे मेथाइ खननाय दं सिखिरि गांनि साथा हमनाय होनलायनाय मेथाइखौ बिथाङानो खनदों माने सिनारिफ्रा बिराद मोजां आरोना आं नोंसोरखौ बेखौनो माबा खालामो साजेस्ट खालामनानै होयो नोंसोरो मालाबाफोर फैयोबा बेयाव हाबनो दाबाव आरो मुसायाव हाबनो दाबाव मा आइटेमनि जानाय मोनो मा आइटेमनि मा खालामनाय मोनो बेखौ बेनो जाहैबाय नै मुसानि जेनाखि रिजर्ट बे बिसिना बे नायदो बिसिनाखौ नायगोन दै आङो बे बिसिनायाव एसे उन्दुनो नागिरगोन दै जिरायबाय आङो एकदमबारे आङो फुरा हाइ फाइ जिरायबाय आरो नुबाय आरोना आं बे आरोना नुदों फुरा हिपि आरोना ओमफ्राय फुरा गेट सायाव नै गोजौआव नाहर मा दं बे आरोना ओमफ्राय टिभिबो देखायगासिनो दं हरै स' बे आरोना थारमाने नोंसोरो फैदावबानो मोजां मोनखागोन आरो ना बेनि जेनाखि सिनारिफ्रा बिराद मोजां नै देखायखाबाय आङो बेडफोरनि साइजखौ देखायखाबाय आङो नै बेसेबां हिपि आरोना स' बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना फैयोबा माने फैयोबा बे जेनाखि मुसा रिजर्टआव हाबनो बावनांला फैदो हाबफैदो ओमफ्राय मा जानो गोसो जादो आरो हर थानो गोसोबा गेटखौथ' आं देखायखाबाय फुरा डेन्जार बेदा बिटिसिनि
डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिनि बियो बे मुसा रिजर्टआ नोंथांमोना नायनो हागोन बेयाव जाहैबाय मा फरेनारफोर फैयो फरेनारफोरबो थाफैयो बाहाय नोङो चाइनिस जापानिस आमेरिकान इंलेन्ड जायखिजाया माने माने दावबायारिफोर फैयोब्लानो बे रिजर्टआव थाफैना बुंदों स' बेखिनियानो लोगोफोर आरो मिजिंथिदों नोंथांमोननो आं फोरमायनाय बायदि गोसोखौ हमथा जेनिखि रमान्टिक सर्ट मुभिया बे दाननि गेजेरावनो रिलिज जागोन आं नोंथांमोननो खिथाखाबाय बेनि उनावनो जोङो बिसखौ आं नोंखौ